গরম লাগে নাই পানি খাবো দিছি না পানি আচ্ছা তো বড় ডাঙরিয়া আর উপস্থিত আমার বিপিএল দলের সেন্ট্রাল কমিটির জেনারেল সেক্রেটারি মনোজ হক ইয়ার যিটো ফলাফল আপোনালোকে নিশ্চয় পাব আপোনালোকে যে ইমান কষ্ট কৰি এই মিটিঙত আহিছে আমাৰ বিপিএল দলক সহায় কৰিবলৈ আগবাঢ়ি আহিছে মানে ইমান গৰমত দিनै उदालगुरि जिल्ला बिपिएफ हान्जानि दैदेननायाव मोनसे गिदिर मोनसे मास गेदारिं जादों 20,000नि खमाव जाया पाब्लिक गेदारिंआ बे पाब्लिक गेदारिंआव उदालगुरि जिल्लायाव जेसेबां जाथि जनगोष्ठी दं आदिबासी होन सान्थालि होन बा नेपाली होन बा गोरखा होन बा बेंगली बा गार' राभा राजबंशी मुस्लिम नाथजुगि सूत्रधर अतः जेसेबां जाथि जनगोष्ठी दं बयबो दिनै बे मिटिङाव ओंखारफैदों जोंखौ सहयोग खालामदों आं बेखायनो धन्यबाद होदों गासिबो जाथि जनगोष्ठीनि लिडारफोरखौ जे इमान माने इसेबां खस्थ' खालामनानै जोंनि बे मिटिङाव फैनायनि थाखाय आरो जोंना उद्देश्यआ बेनो फैगौ लकसभायाव जोंनि बिपिएफ हान्जाया दरं उदालगुरि लकसभायाव जायखिजाया देरहासार जानांगौ आरो आं दिनै जिखिनि नुदों जिखिनि मानसिफोरनि प्रेजेन्टखौ आं जिखिनि नुदों माने दरं उदालगुरियाव बिपिएफ हान्जायानो 1 नाम्बार पजिशनाव दङ जुद्धआ जागोन जोंना कंग्रेस बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव बे मोनथाम दोलोनि गेजेराव जुद्ध जागोन खिन्थु जोंनि पजिशना दा बिपिएफना 1 नाम्बाराव दङ जोङो 50निफ्राय 1 लाख डिफारेन्सआव जोङो देरहागोन बिजाथि जोङो जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखनिफ्राय होननानै डिक्लेयार होयो बिनि साननै उनाव जोङो केन्डिडेटखौ डिक्लेयार होगोन केन्डिडेटआ दाबो थिग जाथ'वाखै सार बिपिएफआवहाय मिशन दङब्ला बिपिएफआव मा दङ बिपिएफना जाहैबाय बिटिसि ओनसोलाव गोजोन खौसेथि आरो उन्नयन लाखिनायानो जोंनि बेनो मिशन बेनो बिजन सार जों नुबाय थादों बे आइफुलि दैसाखौ दा बेखेवना होबाय बे दालां आं बानायबोनायसो बे आइफुलि दालां आं बानायबोनाय जाम्बालाय फिनिशिं जायाखैमोन दा फिनिशिं खालामना होबाय प्रमद बर'निखौ आं बुंबाय थादोंना प्रमद बर'आ 4 बोसोराव मोननै गोदान खामानि मावदों गोदानै आरो आं बेलेग खामानि मावाखै मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम गोदानै स्पिड ब्रेकार बानायनाय बे मोनसेया जाहैबाय कारिगावनिफ्राय क'क्राझारसिम थाङोब्ला नोंथांमोनहा प्रमद बर'नि गिदिर मोजां फट' नुगोन नायनो मोजां बे मोननै खामानिखौ मावनो हादों जों बेफोरखौ मावनो हायाखै दुखुनांथाव बाथ्रा साथाम क'क्राझाराव 1 नाम्बाराव प्रमिला रानी बायदेव 2 नाम्बाराव खाम्फा बरगयारी 3 नाम्बाराव प्रिथिबिराज नारायण देबनै बे साथामनि गेजेराव सोरबा सासे मोनगोन सार बिपिएफ दलावहाय गोरों मानसिखौ मोननो थाखाय रोङै मानसिखौ लानो गोनां जादों बुंदों सोर लेखा गोरों सोर लेखा रोङा आं रावखौबो मिथिया इलेक्सनाव सासे लेबारनि भटआ जेसेबां दामि बे डक्टर इन्जिनियारनि भटआबो एखे समान भेलुसो जों बयखौबो समानै सनमान होयो